The All Bodo Ex-Volunteer Force Organization is an active group in Assam, India, representing former members of the Bodo volunteer forces. Led by figures like President Gajan Hejuri, the group holds meetings in areas like Serfanguri and Baksa to discuss issues regarding veteran welfare, Bodo community affairs, and political rights in the Bodoland Territorial Region, BTR. Key details include: background: the original Bodo volunteer force was a forerunner to the Bodo Liberation Tigers Force, BLTF, which was formed in the 1990s and later signed the Bodo Accord. Current focus: the organization, frequently highlighting the need for full implementation of Bodo Accords, focuses on issues such as the demand for a separate state, protection of tribal land, and the welfare of former volunteers. Activities: the organization maintains a structured presence in the region, conducting regular meetings in places like Serfanguri to advocate for its members and the broader community. The group acts as a vocal representative of the veterans from past Bodo movements, often expressing concern over unmet promises by state and central government authorities regarding the BTR. The All Bodo Ex-Volunteer Force Organization is an active group in Assam, India, representing former members of the Bodo volunteer forces. Led by figures like President Gajan Hejuri, the group holds meetings in areas like Serfanguri and Baksa to discuss issues regarding veteran welfare, Bodo community affairs, and political rights in the Bodoland Territorial Region, BTR. Key details include: background: the original Bodo volunteer force was a forerunner to the Bodo Liberation Tigers Force, BLTF, which was formed in the 1990s and later signed the Bodo Accord. Current focus: the organization, frequently highlighting the need for full implementation of Bodo Accords, focuses on issues such as the demand for a separate state, protection of tribal land, and the welfare of former volunteers. Activities: the organization maintains a structured presence in the region, conducting regular meetings in places like Serfanguri to advocate for its members and the broader community. The group acts as a vocal representative of the veterans from past Bodo movements, often expressing concern over unmet promises by state and central government authorities regarding the BTR. Baksani Medagadaw All Bodo Ex-Volunteer Force Organization Central Committee ni Somaikira lanai habafari laden. Baksa Jilla All Bodo Ex-Volunteer Force Organization ni दैदेननायाव Miru All Bodo Ex-Volunteer Force Organization ni Somaikira lanai habafariya जानानै थाङो. गोदान आफादगिरि महरै गजेन हाज'हारि आरो गाहाय नेहाथारि कृष्णकान्त बसुमतारीजों लोगोसे सा 45 मावथिफोरखौ लानानै दाजानाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि गोदानै सायख'जानाय दैदेनगिरिफ्रा दिनै समायखिरा लाबाय। समायखिरा लानाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो 22 नं खख्लाबारि बियाबनि बारग' एमसेले अनिप बसुमतारीया आरो समायखिरा लाहोगिरि महरै बिरेन स्वर्गियारि बिथाङा बाहागो लायो। एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरि आफादगिरि महरै गजेन हाज'हारि आरो गाहाय नेहाथारि कृष्णकान्त बसुमतारीया बुंथियोदि संबिजित बादियै 3 बोसोरनि थाखाय मावसोमखौ जेसेबांनाखि जेंना जेंसि फैया मानो सौसिनानै हारि रैखाथिनि खामानि मावलांगोनखौ फोरमायदों गजेन हाज'हारि आरो कृष्णकान्त बसुमतारीया। दिनै फर्मेलि अटेकिं चेयारमेन जालांबाय एक्स बड' भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि बे मेदाघाट बे जायगायावहाय जोङो गोबां जोंहा पर्टफलिय' दिनै अटेकिं लादों आफादगिरि नेहाथारिनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंहा बे आफादनि गेजेरजों गोबां मावनांगौ दङ। जोङो बेखौ मिटिं खालामदों। जोंनि गेजेराव गोबां समस्या दाबो दङ जायफोरखौ जोङो समाधान खालामनो हायाखै।
दा बेफोरखौ मावलांनो होननानै जोङो सानदों आरो बे बड' भलुन्टियार फर्सआ बे हाबाफारिफोरखौ लालांबाय थागोन दा बे समस्याफोरनि गेजेराव जेरैहाय जोंहा माने माखासे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि माखासे समस्या दङ आरो 6 सिडुल एरियायावहाय माखासे एभिक्सन खालामनायनि बाथ्रा दङ माखासे एनक्रचमेन्टनि बाथ्रा दङ गुबुन हारिफ्रा जोंनि जायगायाव हाबफैनानै बहाय न' लुफैनाय बे आयेननि भाबै जायगाफोरखौ आवग्रिफैनाय आरो जोंनि सुबुं अनजिमाखौ खमायलांहोनाय दा बेफोर गोबां समस्या दङ जों बे समस्याफोरखौ लानानै जोङो सावरायगोन आरो जोङो थांखि लालांबाय थागोन आरो बेखौ मावफुंनो थाखाय जोङो गुबुन गुबुन जोंनि गेजेराव जायफोर आफादफोर दङ अर्गानाइजफोर दङ जों बिथांमोनजोंबो सावरायगोन बिथांमोनखौ लाफानानै जों बे खामानिफोरखौ मावलांनो नाजागोन दा जोंहा माखासे जेरै आरोबाव समस्या दङ जेरैहाय जोंनि दानि जिथु काउन्सिल हाग्रामा दैदेननाय जिथु बिटिसि काउन्सिल बे काउन्सिलनि जायफोर बिबानगिरिफोर दङ बिथांमोनजोंबो जों सावरायगोन बोरै बे काउन्सिलनि गभर्नमेन्टनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि माखासे समस्याफोरखौ मावलांनो हायो मावफुंलांनो हायो जों बेखौ सावरायगोन जायफोरखौ हागोन बिथांमोना मावलांगोन आरो जायफोरखौ बिथांमोना मावनो हाया बायदि जों बेखौ जों मावलांनो जोङो नाजागोन आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे खामानि मावनांगौ दङ जेरै जोंनि सुबुं अनजिमाखौ जोङो बोरैहाय बांहोनो हायो डेमोग्राफिक माखासे चेन्जनि बाथ्राफोरखौ जोङो सिरियासलि जोङो सानदों सावरायदों जों बेखौ लानानै माखासे हाबाफारि लागोन सावरायलांगोन जोङो बेबायदि जुदि सुबुं अनजिमाया जोंहा जुदि खमायलांबाय थायोब्ला जोंनि बिथायावनो जोङो गावनि अस्तित्वखौ जोङो खोमानानै लानांगोन जोंनि राजखान्थियानो जा जोंनि रांखान्थियानो जा जोंनि गासैबो जोंनि गोहो जोंनि जिबिलाक अधिकार बेफोरो गोमालांजोबगोन बेनिखायनो जोंनि सुबुं अनजिमाखौ बांहोनानै डेम'क्रेटिकेलि जोङो बेवहाय देरहानो हानाय आरो जोङो थांनानै थानायनि गोबां गोहोफोरखौ लाखिनो हानाय बे बाथ्राफोरखौ जोङो सिन्था खालामगोन दा बेनिखायनो बेनि बेलायाव जोङो जोंनि गेजेराव जोङो सावरायगोन दा बेवहाय जोङो नुनो मोन्दों जे जोंनि गेजेराव जायफोर राजखान्थि हान्जा दङ बे राजखान्थि हान्जाफ्रा दिनै गुबुन गुबुन लामाजों आवगायलांनायाव जोंनि हारिनि माखासे मावनो गोनां खामानिफ्रा थालांदों आरो गोबां असुबिदा जादों मानोना बिथांमोना गावसोरनि प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि माखासे गोनां गोनां जेंनाफोरखौ बिथांमोना सावरायनो खाबु लानो हायाखै बेनिखायनो बिनि बेलायाव जोंहा राजखान्थिनि खामानिफोरखौ मावलांनायनि बेलायाव बिथांमोना मावलांनो हादों बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय राजखान्थिनि गेजेरजोंबो जायफोर हाबाफोरखौ जोङो माहारिनि जानाय मावनो हायो बेखौ मावलांगोन होननानै जों आसा खालामदों आरो बिनि बादैबो जोङो रावनिबो सायाव लामा नायालासिनो जोङो उदां मोनसे अर्गानाइजेसन हिसाबै जों खामानिखौ मावलांगोन जों मिजिं खालामदों जोंनि राजखान्थि दोलोफ्राबो जोंखौ बे बेलायाव जोंखौ मदद खालामगोन जोंबो हानायसिम बिथांमोनखौ मदद खालामलांगोन नाथाय राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव जोङो खौसेथि जानायखौ जोङो हास्थायो आरो बिनि थाखाय जोङो नाजालांबाय थागोन मानोना राजखान्थि दोलोआ मोननै मोनथाम जायोब्ला जोंहा मा खहा जानो हागौ हारिया मा खैफोद जानो हागौ इयुनहालागै जों बेखौ बयबो मिथिगौ बेनिखायनो बे खैफोदखौ नुहुरखानानै जों जुदि गावस्रानायै जों जुदि थाबाय थायोब्ला जों जुदि खौसे जानो रोङाबा अब्ला जोंहा हारिनि थाखाय साननाय मावनाय जेबो ओंथि गैया बेनिखायनो जोङो खावलायो राजखान्थि दोलोफ्राबो जे दा जिहेतु समाज जोबोद बिथांमोनखौ हांख्रायगासिनो दङ बे हांख्रायनायखौ बिथांमोना बुजिनानै ज' जागोन जों बेखौ मिजिं खालामदों आरो जोंनि जायफोर माहारियारि आफाद दङ एबसु थुनलाइ आफाद बा अन्यान्य जिबिलाक माहारियारि आफाद दङ बिथांमोनाबो राजखान्थिनि दोलोफोरखौ खौसे खालामनायनि बेलायाव खामानि मावगोन खाबुखौ लागोन आरो जों लोगोसे बिथांमोनाबो लोगोसे खामानि मावलांफागोन माहारिनि माखासे जेंनाखौ लानानै मावनायनि बेलायाव जों बेखौ आसा खालामदों जोङो क'अर्डिनेसन कमिटि जोङो दानो नाजागोन गुबुन गुबुन आफादफोरखौ लानानै आरो बेनि गेजेरजों जोङो माखासे मावफारि लागोन गोनां जायोबा जोङो सोमावसारनायनि हाबाफारिबो लानो गोनां जानो हागौ मानोना जोंनि माखासे जेंना दङ जाय जेंनाफ्रा जोबोद गोथौ जोबोद माने बेयो सिरियास जायफोरखौ जोङो समखौ हगार हरबाय थायोब्ला जोंनि बे प्रब्लेमफ्रा जोंखौ बारा गोबाव जोंखौ निमाहा होनाय नङा बेनिखायनो जोङो दिनैनि बे भट टेकिं सेरेमनिनि गेजेरजों
जोङो गासैनिबो बर' रायजोनि खाथियाव जोङो सत बांसा लानाय हिसाबै जोङो बुंनो सानो जों माहारिनि थाखाय मावनो ओंखारदों मावलांगोन आरो माहारिनि थाखाय जेसेबां हायो जों गावनि गोहो गावनि साननाय मेलेम गासैखौबो बाहायनानै गासैखौबो खौसेयाव लाबोनो नाजानानै जोंनि हाबाफारिखौ जों मावलांबाय थागोन जै बर' हारिनि जै। दिनै जोंनि एक्स बड' भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि जि समायखिरा लानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो सिरिबाङै मावफुंबाय लोगोसे जोङो समायखिरा लाबाय माने इयुनाव जों बर' हारिनि गासैबो मोनफ्रोमबो जेंना जेंथाफोरखौ ज'हाय मोनफ्रोमबो आफादफोरजों लोगो नांलायनानै सावरायलायनानै बुजा फरा जालायनानै जोङो खामानि मावलांगोन जाहाथे जोंनि जाथिया जेबो जेंना जेंथायाव दा गोलैथों आरो मोनफा मोनफा गासिबो गावस्रा गुस्रा जालायनानै खामानि मावलायबाय थायोबा बेयाव जोंनि हारिनि जौगानाया बादा फैयो गोमालाङो ओंखायनो जों मोनफ्रोमबो आफादफोरजों ज'हाय सावरायलायनानै जों माया मोजां जायो माया गाज्रि जायो बेखौ लानानै सावरायगोन आरो खामानि मावलांगोन इयुनाव बेखौनो लानानै नोजोर बोनानै जोङो जोंनि आफादखौ दिनै बा बे आफादाव आं बिबानगिरि हिसाबै खामानि मावनो आखायाव लाबाय। जोंनाथ' दा ओरैनो जोङो 3 बोसोर जोङो सोलियो जोंनि संबिजित मथे बेखिनि टाइमखौ आं हानायमानिखौ जाथिनि मुङै आङो मावसोमगोन आरोखि। साबैसे बिबानगिरिफोरखौ लानानै नैबे मावसोमखौ दानाय जादों? जोङो दिनैहाय जोंनि कमिटियाव गासै 45 जोङो सोद्रोमा दङ बे 45 सोद्रोमाखौ लानानै जोङो मोनसे दिनैनि कमिटिखौ दाफुंनाय जादों।